नै फुख्रिनि नाया लस जाजोब्बाय सेस थैनानै थाजोब्बाय मोनायाव एफा बुरजा मोनायाव टमेट'जोंनो संदोंमोन टमेट' सुस ए गोथाव जायो जानायालाय गोरानासो बांसिन मोदोमो सानदांगा मोनथाम जाबाय मासेनि होबाय फुंनि जानोसै नै जों हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ हरबावनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै बेसेबा गोबावनि उनाव आङो नै दिनैसो आरोबाव खेबसे ब्लग लानानै फैलायबाय आंना गोबाव गेब थाबाय थायो खालामनो सानबाबो जायानो भिउफ्राबो फैया नालाय बारा माने जोंहा न'आव फुख्रिनि नाखौ सारदों आरो माने फुख्रिनि दैखौ गासैखौबो बाहेर खालामजोबनानै खावसेथिं दोननो नागिरदों नाफोरखौहाय माने गोबाव जाथारबायना जि हाब्रु गोथौ जानानै दङ ओमफ्राय माबोरै खालामगोनथाय बेखौ दा मेचिनजों सारगासिनो आरो नै मोनसे फुख्रिनिफ्राय मोनसेथिं हरदों आरो दैखौ देखायनानै माथो ओइ हाखर मोनसेयाव हरदों दैखौ आं देखायनो र' दाख्लै बवालि हमना बेयाव बेरसननानैसो दंलाय माथो मालाबानो लोमला फैजोब्बाय नै बेयाव दै गैलामोन थोबसेबो बेसे बुरजा मोनगोनथाय नाखौ नायलांबाय थादों नोंथांमोनाबो ओरैनोथ' थांनाय बोसोरावबो होआखै ओमफ्राय बै बोसोरावबो होआखैमोन खोमा नाखौनो ना फुवानखौ ओमफ्राय बै खेबसेयावसो होदोंमोन नामाथाय ओमफ्राय हाननायाबो जाखायाखै आरो बारा खनसे ना खननैल' हानजादों खोमा थांनाय बोसोराव आङो ब्लग बानायदोंमोन ना मोनसे आलासि फैनायाव ना हाननाय बिदि बेल'मोन खोमा आरो हाननायानो जा लानानै जिरायनानै थाहैनोसै दै राननायखौ नेथ'नोसै ना हमनायखौ नायनोसै आंहाथ' गैया हमनो मोननाय नंला नै माला रानगोन जाखो दैखौनो दाबो फोराननो हायासै साम'सो खनबोबाय नै दैयानो गोथौ दंबोथारोमोन एसे रानहांबाय आरो राननायालाय रानबाय नै बवालि खोमा फिसा नागिरदों सासे नायानो गैया जे खांख्राइ मासे मोनबाय नै मालाय बिसोरनो जाजोब्बाय साला ना फिसाखौ मासेयाव 1.5 केजि जानायमोन हमख'नो हालायासैहाय 500 ग्राम थला माबेसेमोन थला 10 दंमोन बिराद सलथ'ना दंमोन बेयाव बे सलथ'नानि बिमायाबो गैला हमनो हाला नामा बोरिनिखौनो बिमायाव सलथ'नाया ओइ बेलांगा जेनेबा ओरैबायदि सलथ'ना बेयावनो फुवारनाय गिदिरथार बिमायाबो साला बेनो जाजोब्बाय नाखौ गलांबाय बवालिया मोनालायबाय नै सान हाबनोसै ना हमनाया मानै जाबाय ए आं दहाय फार्स्टआव हमनायखौल' मोनदों गोजौ जानांगौ
गुसुद्राय जागोन बियो ए जिराय आं जिरायगासिनो बलिखौ माबादों खोमा हमनो माबादों खोमा मा होनो बेखौ बलिखौ हमगासिनो हनै बोरैमानि बारखौबाय जिराय आं जिरायगासिनो ओइयावबो जा गिदिर ने माबाया बवालिया मा होनदों बवालिया गिदिरथार सलाल दोनफिनबाय नै नाखौ बेखौनो होनदों आङो जार फैलाय मछली ना मछली बेरक नै लेथ्रासो गासिबो खोमालै इयाव नाफ्रा दुखु मोनजोब्बाय नै दैसो लगायनानै हरफिननो नागिरबाय फुख्रिनि नाया नै माबाजोब्बाय बेखौ जाया दिनै बेखौ नाया नोंहा बे देरबा बेसे बुरजा जागोन नै ना बारलिखौ संनोसै बवालि ज' जानोसै बाजै मोनजों दिनै